जों तै खरकसा MDC बुबाय जों ताबुक लाम सारनो बखाक थांनो दङ बंखा 11 महरन तेलेमुरा कन्स्टिट्युएन्सि नि ताबुंनि गोप्लाय इंजाक MDC बरम गोनां अमथाय देबबर्मा दियमथाय देबन उत्पल देबबर्मा खनि बसिनि जागो हायदि हेके जों बिनि खक्तैनो बिनि बखने क खोनालायानो सर नन लामसुको स्रांचति नि कुतु मचिनल हामबाय बेलेखिनो सर निनि बेगो नाइथा के नं खरसा पॉलिटिशियन या पियाबा नं तो बाहाने बागै चोबा खायनाय सेंग्रा टिकेट मानखा अप्लाइंखा MDC खा फाने सकांगो फस सकांगो इएम दंना आमद बाग्रा साइमना तिब्रा मत साइमना तुमुनो इएम अंगै थांगा सकांनि सामथाम थांग्रनाय आं पुइला सकां काइतना हामबाय दिउ हामबायसिनि हाबु बाग्रा नबो हामबाय जे बररगानो उक्लक्तै चुबाखा रां पैसा टिफनों तुं एडवाइस ने बिसिं टिफनों हम स्पेशली आनि लगिनो ते हामबाय बेलाय बेलायखैनो 11 महरानि पोटेल हमरा कन्स्टिट्युएन्सि नि बेबाग वोटार्स न बेबाग लुकोरगनो नायदि आं आगिन सिबिन सामुंख्लाय फेयो हातै दफानो कुजुगत लांनानै आवानि इमां दं आं पलिटिक्स याग रिथुं रियाथुं आ सामुले आं ख्लाय थानायनो ताबुकनि ककनि सोमुंनि कक फिलंखा बस हामुंगो आं सगां याप्रि सेनो आं आबो ताबुक साइमिया टू बी ऑनेस्ट आं कुबुइनो सिया हैसे एडमिनिस्ट्रेशन बाइके चली आं कुबुइनो सिया डेमोक्रेसी पॉलिटिक्स बाइके ख्लाइजा आं सोलोङै दङो आं ऑब्जर्व खाय दङो बाट आं लुकुरनो कायसा कक सानाय आं खूब गुड ऑब्जर्वर ते आं दाक्ति सोलोङैनो हारिमानो हाय जे ताम बतै एंड अकॉर्डिंगली आं आनि बरनो कक रिजार्व 11 महारानी पटेल हमरा कन्स्टिट्युएन्सि बर रकनो VC इलेक्शन पाइमानि या गलवो आं पर्सनली बेबाग VCO आं विजिट खायनाय एंड काइतने हामरी बाय आबो बगरा तुमु आनो EM पोजीशन रि खांगांके आफ्रुबो मो हायके नां सामुं खायनाय फेबा आफ्रुके 11 महारानी पटेल हमरा कन्स्टिट्युएन्सि वो सिमी कन्टेनिंग लाग एंड टिप्रा हाउ कन नो पिजा CM नि बागै ex DM अब रोनेलो चोंगना जाखा बिनि एज तो 35 36 नंबो बागै ना डिसिजन सैटिस्फाइड दा नाइदि जों वारियर्स रकनि वान सुगमानि वो नो फारिया हिनै कक फायानि कगिया कमांडर इन चीफ हाबु बागरा जोंनो जे ऑर्डर यु आबनो फाइनल अदा कुनो चिनि मिसअंडरस्टैंडिंग करै कुनो डाउट करै कुनो तामनानि हि माने कुजुक तला करै जों जत्तनो हाटेलि नाबन गसिना हाजाक एंड आई बिलीव हाबु बागरानि चुबा चुबाय रनेलनि टिफांबाय थानाय जे 5 years टिप्रा मथा गवर्नमेंट जे ख्लाइका आबनो स्टेपन बेटर ख्लाय माने हने आं पुइतो ख्लायो बिसाइड्स चिनो जागावो जत्तो फील नि बरनो तं एंड आई बिलीव रनेल जों चुबालायनाय डिस्कशन ख्लायलायनाय जों बाहायके बसनाव थाङै मानाय स्पेशली जों हामबाय मारुचिनि सिके जमातियानो बो एडमिनिस्ट्रेशन काहमिने सिजाक सो आई बिलीव हाबो बागरानि चुबा चुबाय तेइचिनि एडवाइस सिकेसन एडवाइस संबाय जों काहमनो ख्लायमानै आं खख्लाय सर VC इलेक्शन बागै मर VC को EM चोंगने बागै तांग VC नि टाइम बाउंड खाना कलाखा VC इलेक्शन जतो करग ओपन नि सागे चायाबले म हुइतो नसना हामबाय सर थैंक यू सो मच